हरिसिंगा राजकुमरी इंराजि फरायसालिया रुपाथि मायथाइ फोरबो फालिदों। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि थांखि लानानै 1997 इं मायथाइयाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा सोहोरनि साखाथियाव गायसन जानाय राजकुमरी इंराजि फरायसालिया देग्लाय 2022 इं मायथाइयाव 25थि बोसोराव आगान होनायखौ लानानै फरायसालि सामलाय आफाद लोगोसे फरायसा फरायसुलिफोरनि बिगोमा जुथायै बिथांमोनहा सोलिफु दाननि 28, 29 आरो 30 डिसेम्बर खालारखालि सानथामनि हाबाफारि लानानै मेहेरगोनां गाजा गोमजायै खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि बे जोबथा साननि गेवलां हाबाफारियाव गाहाय आलासि महरै आसामनि बारग' मन्त्रि रिहन दैमारी बिथाङा बाहागो लाफैनायजों लोगोसे हरिसिंगा ओनसोलनि फोरोंगिरि, फरायसा, फरायसुलिफोरजों लोगोसे गोबां बिगोमा बिथांमोनहाबो बाहागो लाफैयो। बे समाव सामलाय आफादनि गाहाय फोरोंगिरि बिथां बब्रु बहन स्वर्गियारि आरो गोरायुं सन्जीब बर' बिथांमोनहा मा फोरमायखो खोनासंनि फै। आंनि मुङा मुस्रि बब्रु बहन स्वर्गियारि। आं बे हरिसिंगा बे बाथौ महासभानि सिङाव थानाय बे राजकुमरी इंलिश स्कुलनिनो एसएमसि कमिटिनि आफादगिरि आरो लोगोसे बे राजकुमरी इंलिश स्कुलखौ आं गायसनदों फाउन्डार हिसाबै। बे राजकुमरी इंलिश स्कुला दिनै फैयै 1985 बे हरिसिंगा बाथौ सेवा आश्रम हिसाबै दङमोन आरो बिनि आन्दारावनो 1997 बे राजकुमरी इंलिश स्कुलखौ गायसननाय जायो आरो बे समाव बिनि गुबै थांखियानो जाबाय जे जोंनि हरिसिंगा हालामनि जेसेबां सोरगिदिं जेसेबां हारि दङ असमिया, बाङालि, राभा, बेनिफ्राय आदिबासि, नेपालि गासैनिबो गेजेराव बे सोलोंथाइनि फारसे बे समाव जेबो दावगानाय गैयामोन। बेखौ नोजोर लाखिनानै आरो जोंनि इयुननि जोलैखौ जाहाथे साइन्टिफिक नलेज आरो स्पिरिचुवेल नलेजखौ लाहोनो थाखाय बे राजकुमरी इंलिशनि गेजेरजों बे फरायसालिनि गेजेरजों बे हालामनि गासै रायजो राजाफोरखौ बा फरायसाफोरखौ गोजौ थाखोआव लांनो थाखाय बा आपलिफ्ट खालामनो थाखाय बे राजकुमरी इंलिश स्कुलखौ गायसननाय जाबाय। जुदिबा बेयो राजकुमरी इंलिश स्कुल हिसाबै गायसनदोंब्लाबो जोङो गावनि बर'नि जों बाथौ धोरोम हिसाबै आरो लोगोसे सोलोंथाइ हिसाबै बेहाय जों सोनाबारि जेबो हारिमु एबा कालसारखौ वेस्टार्न कालसारखौ जों बाहाया लाफानो जों गावनि आंगो बर' हारिनि गुबै गावनि हारिमु कालसार आरो एजुकेसन गासै बिथिङावनो जों डेभेलप खालामनो थाखाय बे राजकुमरी इंलिशनि गेजेरजों जों स्पिरिचुवेल नलेजजों लोगोसे साइन्टिफिक एजुकेसनखौ होनो थाखाय गुबै थांखि बेनोमोन गायसननायनि गुबै थांखिया। गोजोनथाव बाथ्रा बेनो जिहेतु फरायसालिया बेयाव जेबो राव हारि धोरोम सायख'लाफानो बे राजकुमरी इंलिशखौ गायसननाय जादों आरो जोंनि बेवहाय जों रावखौबो फारागथि लाखियालाफानो नै बेवहायनो गासैबो जोंनि बाथौआरि ब्रह्म शंकरी सत्संग आरो ख्रिस्टियान ब्रह्म गासैबो धोरोमनि आरो गासै हारिनि बेयाव मेनलि जोंहा बर' एसामिस बेनिफ्राय राभा आरो आदिबासि नेपालि बे गासैबो फरायसाफ्रा बेवहाय बे राजकुमरी इंलिश स्कुलाव एडमिसन लाफैयो आरो बेयाव माने स्टाडि खालामबाय थायो। जोंहा बे राजकुमरी इंलिश स्कुलनि 1997 गायसननानै दिनै फैयै बे 2022 25 बोसोराव आगान होनाय लोगो लोगो जों बे राजकुमरी इंलिश फरायसालिनि सिलभार जुबिलि एबा रुपाथि मायथाइ फोरबोआव जों सानथामनि हाबाफारि 28 डिसेम्बरनि 28, 29 आरो 30 तारिख दिनै जोबथा बे गेवलां मेलाव जों आलासि महरै जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ हांख्रायदों आरो लोगोसे EM डक्टर निलुत स्वर्गियारि बिथांखौ हांख्रायदों आरो लोगोसे जोंहा जोंनि लकेल MCLA सन्जय स्वर्गियारि आरो दिलीप बर' MCLA आरो डक्टर निलुत स्वर्गियारि आरो ओमफ्राय आबसुनिफ्राय निजोम बर' आरो रबीन्द्र बर' भाइस प्रेसिडेन्ट अडिसिनिफ्राय आरो जोंनि डायमन्ड स्कुलनि गाहाय फोरोंगिरि बा प्रिन्सिपाल सेन्ट पल स्कुलनि
गाहाय फोरोंगिरि एबा प्रिन्सिपाल आरो आबसुनिफ्राय आरो आसुनिफ्राय आरो लोगोसे जोंनि बाथौ धोरोम जिल्ला उदालगुरि जिल्लानिफ्राय आफादगिरि नेहाथारि आरो गासैबो बेवहाय नुजाफैगोन आं फैबाय थानाय 2023 एबा गोदान बोसोरनि थाखाय आं बेखौनो मेसेज होनो नागिरदों एबा आं खावलायनो नागिरदों जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि जा थासारि जोंनि समाजनि गेजेराव गासै सुबुंनि गेजेराव मोनसे गोजोन बे राजकुमारी इंलिसनि बे खुंथायनि गेजेरजों आं बेखौनो आं हांख्रायदों जाहाथे जोंनि समाजाव बे मोजां सोलोंथाइजों एबा क्वालिटि एजुकेसन बेखौ जाहाथे मोननो हायो आरो बेखौ जोङो राजकुमारी इंलिस स्कुलनि गेजेरजों फैबाय थानाय समफोरावबो जाहाथे बिनि गेजेरजों सोलायनाय मोनगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो जोंनि समाजनि गेजेराव जाहाथे बेबायदिहाय आरो मोजां थासारि आरो जौगानाय खौसेथि आरो अनलायनाय जाहाथे बियो जाथों आं बेखौनो मिजिंथिदों आरो जोंना राजकुमारी इंलिस स्कुला दिनै 2020 मायथाइयाव 25 इयार्स जाबाय बे राजकुमारी इंलिस स्कुलखौ 1997 गायसननाय जादोंमोन बे गायसननाय समाव गिबियाव गोबां दैदेनगिरिफोरा खस्थ' खालामनानै गायसनदोंमोन बे गायसननाय बिथांमोना गावसोरनि दुखु दाहा खस्थ'जों बे स्कुलखौ गायसनना गालांबाय जिहेतु बे एरियानि जेसांखिनि खाथि खाला गामि दं बेनि स्टुडेन्टफोरखौ मोनसे मोजां प्लेटफर्म होनो थाखाय बेनिखायनो बे राजकुमारी इंलिस स्कुलखौ गायसननाय जादों लोगोसे दिनैनि बे सिलभार जुबली सेलेब्रेसनखौ आं दैदेननो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों जिहेतु बे सिलभार जुबली प्रग्रामनि गेजेरजों जिहेतु जोंनि फैबाय थानाय गथ'फोरा गोजौ फारसे दावगालांगोन आरो हायार इडुकेसनाव जायगा मोनहैगोन बेखौ आसा खालामो आं बे दैदेननायनि गेजेरजों आरो बे प्रग्रामा सानथामनिमोन 28, 29, 30 दिनै जोबथा सान दिनै अपेन सेसन सोलिगासिनो दङ दा बे समाव दिनैनि बे अपेन सेसनाव जोंना लिंजानाय आलासिफोरा सफैबाय बेखिनिया आं सानो बे सिलभार जुबली प्रग्रामनि गेजेरजों जोंनि जिहेतु फरायसाफोर स्टुडेन्ट जिखिनि दङ बिसोरो जिहेतु बेनि प्रग्रामनि गेजेरजों मोनसे मोजां सोलोंथाइ लानायनि खाबुखौ मोनहैगोन आरो मैया जोङो जिबायदि एक्स स्टुडेन्टफोरखौ जोङो बरायदोंमोन बे समाव गोबां स्टुडेन्टफोरा गोबां हायार इडुकेसनाव फरायनाय दङ बिथांमोननि बिबुंथिखौ लानानै बे बिबुंथिनि गेजेरजों दा जिहेतु फरायसाफोर दङ बिसोरो बिसोरनि नलेजजों बा बिसोरनि बिबुंथिजों आं आसा खालामो गोजौ थाखोआव मोनहैगोन गार्जेनफोरनिफ्राय माबायदि मोनदों दिनैनि बे राजकुमारी इंलिस स्कुलाव सिलभार जुबली जागोननि जिथिया जोङो गार्जेन मिट खालामदोंमोन बे समनिफ्रायनो गासिबो गार्जेनफोरा गोबां सांग्रां जादोंमोन आरो गोबां खुसिमोन बे सिलभार जुबली प्रग्रामखौ खुंनो थाखाय बेबायदि जों जेब्ला गार्जेन मिट खालामग्रोदोंमोन बे समनिफ्रायनो गार्जेनफोरनि सांग्रांजों दिनैसिम बे प्रग्रामा गोबां साक्सेसफुलै जाबोगासिनो दङ आरो दिनैबो साक्सेसफुलैनो जोबलांगोन